दोंसे खन्थाइ नैबे आंनिनो बिजाबमोन आरो बे बिजाबावनो आङो 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों आरो दा साहित्य एकाडेमि बान्थाया मा बान्था नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ आं बेखौ आरो बुंबाय थाला गावखौ बाख्नायना लानाय आं एसे लाजिनाय मोनो बेनिखायनो आं खन्थाइखौ थोंजोङै जागायजेनबाय खन्थाइनि मुङा जादों सिमाया बुरलुंबुथुरसो जानांगौ दा बड'फानि सान्थौ सानस्रियानो मामोन दे बुरलुंबुथुरा सिमा जानांगौ बुरलुंबुथुरनि हरै बादै जोंहा मा जानांगौ बड'लेण्ड मोनसे रायजो बर' हारिनि थाखाय दानांगौ दा बेखौनो लानानै आं बे खन्थाइखौ लिरदोंमोन सिमाया बुरलुंबुथुरसो जानांगौ गावस्रानाया दिनैनिल' नङा सिथ्ला गेजेराव जेवरा दोथाबनायखौ जोहोलावाबो नुलांदों अनख' गोरबोखौ बिमा बाथुला बिस दौब्लाबो सिमां नुनो रोंनाय फिसाखौ फोथैनो हाया लामानि हख्लायाव मानलानाय मोस्रोमफोरखौ नाय आरो बुख्लेंनाय बारनि दाहारखौ हनै हनै नायहर जारिमिनाव सिनायै लावख' आरो सदिपनि गोथै सोलेरखौ बिफाया 700 राङाव बायनानै पुलिसनिफ्राय बायख'नो हायैनि न'आव मोनबोयैखौ हनै हनै नायहर आइ गायदेया लामायाव गावथार जानानै दैयाव फोजावहरजानायखौ सास्नि फिसाफोरनि बिखा रुंगोनायखौ बुरलुंबुथुरानो साखि नायहर लोगो फुंखायाव मानि गाबख्रावनाय जिउमानि बिदिन्थि होनांगौनि गोनांथि गैलिया आजै आजौनि थैजों उजिनाय जोलैया मोनथिखासै पुलिस मिलिटारिनि गुलिया दशरथनि थ्रिराव श्राबणनि बिफा जखम जानाय बादि नङामोन जेराव मैबोथ' नंखाथारा बेफोरो खैसार बेफोरो गादबनाय बुब्लिया नोरजिया आरो अलखदा खौरां हरनानै फैया थेवबो बावगोमायो जों गावनि आंखालखौ नायदोना बड'फानि मोन्थोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोलो गैयामोनब्ला जों बबे ससेयाव नांथानानै थासिगौमोन दासिमहालागै आफा नोंनि दोरोङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम मोन्थोरा माहारिनि राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ जौगाहोनायजों लोगोसे समाजखान्थि रांखान्थि आरो राजखान्थि रैखा खालामनाय बेयावनो दं उदांस्रि बेयावनो दं आलादा हादोर सोंखारिनानै गोजोनोब्ला गोजोनथों सिगां गाथेनानै देरगायोब्ला देरगाथों जाख्रिसे अखा हाखांनाय उनावसो अख्राङाव जायख्लं मोदाननायखौ नेवसिनाया मेगन खाथेना थाबायनाय थमेन्नाय बिबार लुंनायखौ खाथाबाब्ला गेवलाङै फाइलिफोरा सोलायलांखायो बेखायनो अजद थानो नाङा रैखाथिनि आखाइ फोलावनायाव जोहोलावा बुंलांदोंमोन अरुणाचल आरो भुटाननि आफाङाव सिमाया बुरलुंबुथुरसो जानांगौ जोब्बाय खन्थाइया।